गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। हिन्जाव गोमानाया बांनायनिफ्राय बांबोगासिनो। चिरां जिल्ला रुनिखाता बुरपार गामिनि अनजालु बसुमतारीनि बिसि माइनाव बसुमतारीया गावनि 4 बोसोरनि फिसा आरो फिसायखौ गारनानै नखरनिफ्राय बहाबा खारखोमानानै दंहैयो। अनजालु बसुमतारीया गावनि उन्दै गथ'साखौ लानानै नखर दैदेननायाव गोबां जेंनाजों भुगिनांदों। नाथाय बिसिखौ गोबां खौरां लाब्लाबो मोनैलाय खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि आंगो बिसिखौ अनजालु बसुमतारीया हांख्रायहरदों न'सिम फैफिननो थाखाय। दुखुथिया अनजालु बसुमतारीया रायजो राजाखौ खावलायदों गावनि बिसि माइनाव बसुमतारीखौ बहाबा नुसनबायोब्ला नखरसिम खोन्थाहरनो खावलायदों आरो हमनानै हरनो हायोब्ला 20,000 रां बान्थाबो होगोन होनना बुंथिबावदों। जानबुं अनजिमा 8135892770 आरो गुबुन मोनसेबाव 9678627757। मणिपुरनि हिंसायारि जाथाया सुग्लायाखै, सम सम जाफ्लेबाय थादों। बे हिंसायारि जाथायखौ लानानै इउनाइटेड नेशनआ भारतखौ सांग्रांथि होदों। सा-सानजा भारतनि मणिपुर रायजोआव नुजाथिनाय जाथायखौ लानानै इउनाइटेड नेशनआ भारतखौ सांग्रांथि होदों आरो बे सांग्रांथिनि गेजेरजों इउनाइटेड नेशनआ बुंदों भारतआ मणिपुरनि हिंसायारि जाथायनि सायाव आइजोफोरखौ रैखाथि होनो हायाखै। बबेखानि मणिपुरनि हिंसायारि जाथायखौ थि समाव सुग्लायहोनो हायाखै होननानै गोख्रों अजदजों भारतखौ सांग्रांथि होदों। इउनाइटेड नेशनआ बे बाथ्राखौबो बुंदों दि भारत सरकारा एबा भारत हादरा बे हिंसायारि जाथायखौ थाबैनो सुग्लायहोनो हायैनि जाहोनाव बायदिसिना मुगैथाव जाथाया नुजाथिदों होनना अजद खालामदों। इउनाइटेड नेशननि बादिब्ला मणिपुराव जानाय हिंसायारि जाथायनि समाव आइजोफोरा रैखाथि गैयै बायदि जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरैनो गोनांथि। थांनाय माखासे सान सिगां मणिपुराव आइजोफोरखौ मोनसे मुगैथाव जाथाय खालामनाया दुलाराय मुलुगावनो गोसारदों, सुबुं माहारिखौ लाजि फोनांदों। बिनि अनगायैबो इउनाइटेड नेशनआ भारतखौ थांखिनानै बुंदों मणिपुरनि हिंसायारि जाथायखौ थाबैनो सुग्लायहोनायाव दुथांफोरखौ गोख्रों राहा लानांगौ होननानै गोख्रों बिथोन होबावो। मानसि गोमादों। धेमाजि जिल्लानि सिमोनसापरि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय उलुसापरि गामिनि 2 गथ'नि बिमाया गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दं। उलुसापरि गामिनि संगिता बसुमतारीया गावनि आंगो फिसाय सादोरसा बसुमतारी आरो गावनि आंगो 2 उन्दै गथ' 6 बोसोरनि आरो 12 बोसोरनि 2 गथ'फोरखौ गारनानै बबेयावबा थांनानै दं। बेनिखायनो संगिता बसुमतारीखौ बबेयावबा नुयोब्ला नैबे होखानाय जानबुं नाम्बार 6003117934 बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो थाखाय नखरनि सुबुङा खौरांनि गेजेरजों बयनिसिमबो खावलायदों। हादरनि मुंखौ सोलायनो नागिरनायनि सायाव सावरायनाया सोलिगासिनो। बे समाव साफ्रोमबो भारतारिनि गोसोआव मोनसे गोनो गोथो सोंथिया सिखारदों। थारैनो हादरनि मुंखौ भारत एबा इन्डिया आरो इन्डियानि जायगायाव भारत खालामनो थांखि लादों नामा? बेफोरबादि बाथ्राजों गोबां भारतारिफोरा सावरायनायखौ नुनो मोनदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा सिगाङावबो रां बिलाइखौ सोलायखांबाय। बेनि उनाव दायो हादरनि मुंखौ सोलायनो थांखि। बैफोर आयदाखौ लानानै दा साफ्रोमबो नोगोरारिफ्रा सावरायलायदों। बेबादिखौ लानानै हादरनि बेरेखा दोलोआ हेंथा होनायखौबो नुनो मोनदों।